Ang nasur. Nani? Udah gitu jadi malah nak kerja. Ini si kalian ni lah. It's okay, like. Ada apa? Ada. Rara. Boria dua payah sih. Puana. Hah? Ini new style hai. Logoफोर भिडिअ खौ स्टार्ट खालामनायनि सिगांनो नोंथांमोनजों मोनसे गिफ्ट हेम्पार शेयार खालामनो थाखाय ओरैबायदि सुपर एक्साइटेड जानानै दं आरो बेनो जाहैबाय दा आयुर्वेदा को स' नोंथांमोननो बेयाव मा दं आं दा दिन्थिनोसै लोगोफोर नायदो फै बिदिब्ला स' लोगोफोर नोंथांमोननो आंनो गिफ्ट हेम्पारखौहाय खुलिनानै दिन्थिनोसै नट नायदो लोगोफोर सरप्राइज नुदोंना लोगोफोर दा आयुर्वेदा कोनि मा नुदों नोंथांमोना बेयावहाय दङ सनस्क्रिन 50 SPF आरो फेस अइल आरो लोगोसे फेस वाश स' नोंथांमोना आं बेखौ दा इउज खालामनानै दिन्थिगोन आरो ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा आं स्टार्टिंआव नोंथांमोननो फेस वाशखौनो माबायदि इउज खालामो बेखौनो इउज खालामनानै दिन्थिग्रोनोसै स' बिदिब्ला फैदो आंजों लोगोसे लोगोफोर स' लोगोफोर इन्डियाआवहाय फार्स्ट टाइम आयुर्वेदिक फेस वाश विथ कुमकुमादि एन्ड 24K गोल्ड डास्ट बेयावहाय लोगोसे सालफेट पेराबिन एन्ड अल टक्सिन फ्री मोनगोन लोगोफोर आरो लोगोसे बियो स्किनखौहाय ड्राई खालामा आरो लोगोसे नरिश लाखिगोन आरो बेयावहाय डिपलि क्लिन रिमुभ डार्क एन्ड ग्रिम्स लोगोसे इम्पिउरिटिस आरो क्ल'ज प'र्स लोगोफोरखौ आरो रिडिउस पिगमेन्टेसन आरो डार्क स्पटफोरखौ मोजां खालामगोन आरो लोगोसे बियो मेक इट स्मुथ आरो नोंनि मोखांखौ स्मुथ लाखिगोन आरो लोगोसे बिराद माने किसुमान इनफेक्शनफोरनिफ्राय गोजानाव लाखिगोन आरो बियो ओरैबायदि मोजां आरो स' लोगोफोर आं दा फेस वाशजों मोखांखौ सुनानै लाबाय आरो सुनानै लानानै बिराद फ्रेश मोनबाय दायो आङो नोंथांमोननो फेस अइलखौ इउज खालामनानै दिन्थिगोन बेनो जाहैबाय 100% पियर एन्ड आयुर्वेदिक फेस अइल युथफुल आरो रेडियेन्ट स्किननि थाखाय लाइट वेट टेक्सचार आरो एबजर्ब क्विकलि एबजर्ब जायो आरो बियो आरो लोगोसे बियो इउजखौ नाइट टाइमाव इउज खालामनो मोजां जेराव नोंहा नाइट क्रिम गैयालाफा बेखौ अनलि नाइट टाइमाव उन्दुनाय टाइमावहाय नों बेखौहाय इउज खालामनानै लानो हागोन आरो जास्ट आं दा डेम'खौ दिन्थिनानै होदों आरो लोगोसे बियो लोगोफोर मेड इन द लेब अफ हिमालयास आरो हिमालयासनिफ्राय बेखौ बानायनाय आरो लोगोसे बियो बिराद मोजां आरो आं खिथाखाबायबो नोंथांमोना बेखौ खालि नाइट टाइम उन्दुनाय टाइमावल' इउज खालाम जेरावहाय नोंथांमोना नाइट क्रिम लायाबाबो सोलिगोन नोंथांमोना हराव उन्दुनायाव इउज खालामदो बेखौहाय आरो लोगोसे नैबे सानस्क्रिना इनभिजिबल आरो वेटलेस फिल खालामगोन आरो नोंथाङा इउज खालामोबा न' वाइट कास्ट आरो लोगोसे नन कमेडिजेनिक आरो लोगोसे अइल फ्रि आरो नन स्टिकी सेटिन फिनिश लोगोसे नोंखौ मोखांखौ प्रटेक्ट खालामगोन नोंनि मोखांनि एक्निफोरनिफ्राय आरो शुट दा स्किन आरो इलादि बिदि आरो बिराद मोजां आरो बे सानस्क्रिना आरो नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ दा सिजनावहाय सानस्क्रिन नङाबा जों ओंखारनो हाया होननानै नोंथांमोनाबो बे प्रडाक्टखौ जुदि लानो सानदोंबा आं लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोनाबो थांनानै लानो हागोन आरो स' बिदिब्ला फैदो लोगोफोर जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै थाखाय गोजां बोथोरमोन नालाय खावनाबो गोजान लां Rolling. Ini jadi.
Action, roll. Action, look better. There, now hold on. Now hold on. And go. Now hold on. Now hold on. Ada kalau mau zudru bawa kau, zudru bawa. Masih nonton. Dan original jarna एकदम बरे नै आखायानो थांबायमोन दिनै थिङावहाय थिन मा गामि मोनलाय बेयो थिनखनिया गामियावहाय आखायानो थिनखनिया जानानै थांसिगोन नांनानै स' लोगोफोर फाइनालि सुटआ जोबथानसै लास्ट सुट आरो मालाय टाच आप खालामगासिनो नुबाय एक्टरा मास्कारा फनलायलायदों बेसेबां देलायदों सिमाङा नुदों रायजोफोर दासो मिन्थिदों नोंसोरो सिमांखौ ओरैनो हिनसाम नुयो देलायनायखौसो नुदों ना हलाय सिमां मास्कारा फनलाय ना दै फाइनालि जोबगोनसैलाय आरो ओमफ्राय गाबोनहाय back to Karbi. ट्रेन थांगौबाय ह आंबो आं मा रायजानायानो दिनै आंना ना फंबाय नै बेनो रांखानासो रांखाना रांखिनि लाबोदो आगै लाबोथारदो लाखा मोजाङै लाबाय थादो बिदिनो दे आइसि
लाबोथारदो आयहानि बिदै नङाब्ला माथानिब्लाबो लाबोदो आगै लाबोथारदो गवा गलिंदिनि लै आगै गवा गलिंदिनि गवा गलिंदिनि लै आगै गवा गलिंदिनि गवा गलिंदिनि लै आगै गवा गलिंदिनि गवा गलिंदिनि लै आगै सानैजों नायदो कनफिउसाव Cut. Hit. Finally, pick up. Ending deh. Serserman. Ending or never ending. Finally, baby. Kasini look mana mahan bukan? Ayo, fungbai bukan zubai nih. First time fungbai so acting kalambai, mazang nangbai deh. Finally zubai na. Fungbai. Aha, kaibu dulu aja zubai na fungbai. Nih. Aduh yuk balik. Bustu beras suzub doang, lala bila. Bye.